खालि बेखौल' मिथिगौ बाथौ धोरोमा खिन्थु जोंनि बर'नि बहुत सबसे पुराना धोरोम। नोंथांमोना बे बाथौ धोरोमखौ सिबिनाय लोगो लोगो जोंनि बर'नि कृष्टि कालचार लैंग्वेज माने भाषा गासैखौबो मेनटेन खालामबाय थादों, लाखिबाय थादों मोजाङै। जोंनि बोराइ बाथौआ जोंनि साफ्रोमबो जिउआव आशीर्वाद होथों, शान्ति जाथों, जौगाथिथों जेरैजोंबो बेबायदिनो साफ्रोमनिबो बयनिबो न'खर माने न'खर बाथौ बोराइनि आशीर्वादा थाथों। बे ओनसोलनि जेसेबां गामिफोर दङ अन्तत जोंनि बिटिसि हालामाव बाथौ बोराइनि आशीर्वादा थाथों, शान्ति जाथों, जौगाथिनाय खामानिफ्रा जाबाय थाथों। आरो जेब्लायबो गोसोखां प्रार्थना आरिखौ गोसोखां जोंनि दानि सरकाराबो जाहाथे आशीर्वाद मोननानै जोंनि बे हालामखौ गोजौ थाखो मोनसे लेभेलाव लाबोनो हायो। बेवहाय नुजाफैनाय सोद्रोमानिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। आङो दिनै एक्चुअली फैनो गोनां खोथा गैयामोन। जोंनि बिटिसि हालामनि चिफ हाग्रामा सारा फैयोबा हयथ' बयबो साबसिन मोनगौमोन। प्रग्रामाव होखानाय बायदि बिथाङा फैनो खोथामोन, खिन्थु दिनै बहुद उसुबिदा जानायलाय फैनो हायाखै। दहाय रायज्लायदों आंजों, नों थाङोबा मोजां जाबायमोनलै बेहाय एसे नुजाहैदो होननानै बुंहरदों। बेनिखायनो बिथांनि जानानै हाग्रामा सारनि जानानै आङो बयनिसिम गोजोननायखौ हरग्रोबाय, अननाय सिबिनायखौ जासिहरबाय। दिनै बे गेवलां मेलाव बारा गिदिर बाथ्रा बुंनो सानाखै आङो बारा इनडेप्थ स्टाडिसबो गैया, धोरोमनि सोमोन्दै बारा बिथोरावबो आं हाबफेराखै। आं खालि बेखौल' मिथिगौ बाथौ धोरोमा खिन्थु जोंनि बर'नि बहुत सबसे पुराना धोरोम। आरो नोंथांमोना बे बाथौ धोरोमखौ सिबिनाय लोगो लोगो जोंनि बर'नि कृष्टि कालचार लैंग्वेज माने भाषा गासैखौबो मेनटेन खालामबाय थादों, लाखिबाय थादों मोजाङै। आरो बेनि थाखाय आङो जेसेबां दैदेनगिरिफोर दङ, बाथौ धोरोमनि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ, वेल उइशारफोर दङ, बयखौबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय आबार हामलायनाय जासिथिबावनाय जाबाय। नोंथांमोना बे धोरोमखौ मोजाङैनो लाखिबाय थानायनि थाखाय। जोङो खालि धोरोमल' खालामनाय नङा, जोङो जातिनि कालचार लेंगुवेज गासैखौबो जों समानै लाखिलांबाय थागोन आरो जौगाथिनाय खामानिखौ मावबाय। सम थांनाय लोगो लोगो बहुत धोरोमारि सिबिग्रा ओंखारदों। बेखौ जोङो कन्ट्रभार्सियेल खोथा जोङो बुङा, बयबो गावबा गाव जेरै सोलिदों सोलिबाय थाथों। आङो मोनसेखौल' रिकुवेस्ट खालामगोन, दिनै बाथौ सिबियारि आरो अन्य धोरोम सिबियारिफोर बयबो जाहाथे माने आं बुंनो सानदों मा धोरोमा जियानो जाथों, जोङो जोंनि जाति कृष्टि लैंग्वेज कालचार जों बेखौ बावनो नाङा। जों जेब्लायबो जौगाथिनाय हाबाफारिखौ जेब्लायबो लाफानांगौ, बे बिराद गिदिर बाथ्रा। जाय हक आङो आसा खालामथिदों जोंनि बोराइ बाथौआ जोंनि साफ्रोमनिबो जिउआव आशीर्वाद होथों, शान्ति जाथों, जौगाथिथों जेरैजोंबो बेबायदिनो साफ्रोमनिबो बयनिबो न'खर माने न'खर बाथौ बोराइनि आशीर्वादा थाथों। बे ओनसोलनि जेसेबां गामिफोर दङ अन्तत जोंनि बिटिसि हालामाव बाथौ बोराइनि आशीर्वादा थाथों, शान्ति जाथों, जौगाथिनाय खामानिफ्रा जाबाय थाथों। आरो जेब्लायबो गोसोखां प्रार्थना आरिखौ गोसोखां जोंनि दानि सरकाराबो जाहाथे आशीर्वाद मोननानै जोंनि बे हालामखौ गोजौ थाखो मोनसे लेभेलाव लाबोनो हायो। बे आंनि अनुरोध बियो।
बेनिफ्राय आङो बारा गोबाव बुंनो सानाखै जोङो धोरोमनि बाथ्राफोरखौ दा जोंनि दैदेनगिरिफोर दङ गुदि बाथौनि आफादगिरि दङ बिथांमोना निश्चय बुंगोन जोङो खोनासंनि थाखाय आङो दिनै बे सुंद' बिबुंथिजों दिनैनि गेवलां मेलखौ बेखेवबाय होननानै आङो फोसावबाय।